हाय लोगोफोर बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर नै आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर दिनै भिडिअआनो जाहैबाय नै बियो सुकि पिकनिक स्पटआव थांनायमोन आरो ओमफ्राय नै लोगोफोर जिबायदि मानसि माने गारियाव ओरैबायदि जाम जादों जिबायदि मानसि थांखायो माने लामानिफ्रायनो बेसेबा गोजाननिफ्रायनो बिराद जाम जाखायो आरो दा जानुवारि टाइम नालाय ओमफ्राय लोगोफोर सोरबाफोर गोदानबा भिडिअ अननानै चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर मोजां सिखोलाफोरा बड'लेण्डखौ गारनानै गुबुन रायजोआवसो बिरखारलांजोब्बाय मोजां सिख्लाफोरा बर' सेंग्राफोरखौ गारनानै हारसा बांगालजोंसो हाबा जाजोब्बाय मोजां सिख्लाफोरा बड'लेण्डखौ गारनानै गुबुन रायजोआवसो बिरखारलांजोब्बाय थाखा फैसा मोनदों ग्रोम ग्रोम बर' हौवाखौ जनो मोनाखै मोखां सोम जानो लोंनो मोनदों रोनो रोहोन बर' हौवाखौ जनो मोनाखै मोखां सोम मोजां सिख्लाफोरा बर' सेंग्राफोरखौ गारनानै हारसा बांगाल सबाय बिमा थरसै गोसोखाङो बेसे उन्दुलाङा हरसे समायना नोंनि खानाय लाजि गुसु नोंनि नायनाय रुम्बा समायना नोंनि खानाय लाजि गुसु नोंनि नायनाय फाग्ला बादि मोनबाय गोरबो बायफ्लेबाय फाग्ला बादि मोनबाय गोरबो बायफ्लेबाय गोसोखाङो बेसे उन्दुलाङा हरसे अनजालि लोगो मोनजेनदोंल' खनसे नोंनि खावलायनि बै नै लोगोफोर बियो गोजौखै गाखोलांग्रा आरो बेयो गोजौआव मोनसे मन्दिर दङ बाथौ मन्दिर आरो ओमफ्राय बेखैसो गाखोलांजायो ओरै सिरि गोजौ दङ आंनि मेगन थाइनैजों गोसोआव नोंखौ सानबाय गावनि खालामनो नोंखौ आं नुबाय आंनि मेगन थाइनैजों गोसोआव नोंखौ सानबाय गावनि खालामनो
जाबाय नोंखौ साननानै नोंनो माब्रै फोरमायनो बे समायना बुहुमाव आंजों गेले